हेलो लोगोफोर गुड इभिनिं लोगोसे नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे भिडिअहाय बरायबाय लोगोसे नोंथांमोना जुदि आंनि इउट्युब चेनेलाव गोदानब्ला अन्नानै आंनि इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो खाथिनि बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे आंनि मोनफ्रोमबो भिडिअखौ नोंथांमोना नटिफिकेसन मोनो स' आं दिनैहाय नोंथांमोनजों मोनसे फिसा बाथ्रा शेयार खालामनो नागिरदों जाय बाथ्राया जोंनि समाजावहाय बिराद गाज्रि गोहोम खोलैगासिनो दङ बिराद माने ससियेल मिडिया निउज चेनेल बेफोरावबो जोङो नुगासिनो दङ सानफ्रोमबो जाय मोनसे बिराद गिदिर मोनसे समाजारि जेंना बायदियै जोंनि समाजाव गसंदेरदों आरो जोंनि समाजखौ गुबुंले खालामगासिनो दङ आरो माखासे उन्दै उन्दै खुदिया गथ'फोरखौबो हयथ' सोरबा बिमा गैयै बिफा गैयै बिमा बिफा थासेयावबो बिमा गैयै बिफा गैयै बेबायदि मोनसे थासारि जादों एबा जागासिनो दङ स' बेफोरो जोंनि समाजावहाय बिराद गिदिर मोनसे समाजारि जेंना बायदियै गसंथेदों स' बेखायनो आङो बे मोनसे बाथ्राखौनो दिनैहाय नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों खोथायानो जाहैदों मा जितु जोङो ससियेल मिडिया एबा पर्टेल निउसफोराव सानफ्रोमबो नुगासिनो थायो सोरनिबा हिन्जावा सोरजोंबा हिन्जाव गोनां हौवाजों खारफालांदों बा सोरनिबा हौवाया जायहा माने हिन्जाव गथ' गथाय दंखायो बेबायदि हौवाया गुबुननि गथ' गथाय बा न'खर थानाय हिन्जावखौ दोनखारलांदों थ' बेफोरनो जोंनि समाजाव बिराद गिदिर मोनसे गाज्रि गोहोम गोलैगासिनो दङ आरो जायफोरखौ ससियेल मिडियायाव जों नुगासिनो दङ जायफोरखौ जोङो निउस पर्टेलफोराव जों नुगासिनो थायो आरो बेनो जोंनि समाजाव गोहोम खोलैदों सासेनि उनाव सासे बेफोरखौ नुनानैनो जोंनि माखासेफ्राबो सोलोंलांनो हमदों आरो नाथाय मोनसे खोथाखौ जों नोजोर होदों एबा आं नोजोर होदों जे जेसेबां मानि निउसफोराव नुदों ससियेल मिडियायाव नुदों जों नुनानैल' थादों नाथाय बिसोरनि हेंथायै मा राहा लादों ना पुलिस थानायाव गांसे FIR होदों ना बिसोरखौ माने हमनानै साजा होदों स' जों बेफोरखौ जेबो राहा लामा लानायखौ नुनो मोनाखै आरो हयथ' बेनि थाखायनो सासेनि उनाव सासे बियो बे जाथाया जागासिनो दङ स' बेसेबांबा दुखुनांथावना मोनसे हाबानि समाव जेरैबायदि सत बांसा लायो जुगे संसार जानायनि जेरैबायदि सत बांसा लायो स' बे हाबानि बान्दोखौबो सिफायनानै गावनि न'खर थासेयावबो गथ'नि मोखां नुसेयावबो जे सासे बिमाया एबा सासे बिफाया गुबुन हिन्जावखौ लानानै थांनो हायो बा गुबुन हौवाखौ लानानै थांनो हायो स' बेसेबांबा अगियान मानसि जानांगोन एबा बेसेबांबा बियो अननाय गैयै जानांगोन गावनि गथ'नि फारसे जायफोर मानसिया खालि गावबा गावनि लुबैनाय हास्थायनायखौल' जेनेबा सानबाय थायो गोसो सिङाव स' बेफोरबायदि मानसिया मा न'खर सामलायनो हानो जाय मानसिया गावनि गथ' गथायखौ लानानै गावनि हौवा बा हिन्जावखौ लानानै न'खर सामलायनो हायाखै बा न'खर गोरोबनानै संसार जानो हायाखै बेबायदि मानसिया गुबुन न'खर थाखानाय हौवाजों बा गुबुन न'खर थाखानाय हिन्जावखौ लाबोनानै बेसेबां सुख सान्थियाव बियो संसार जाबावनो हानो स' बेखायनो बिसोरनि संसारा माखौबा मोनसे देहायारि सोमोन्दो बा देहायारि लुबैनाय बेखौ लानानैसो बिसोरो बेबायदि खारला खारसि गुबुनखौ लानानै थांनाय गुबुनजों थांनाय बेफोरबायदि जाथाया जागासिनो दङ आरो स' बेफोरबायदिखौ जोङो राहा लामा लानो हायो आरो जाय मोनसे आयेनाव लिरनानै दोननाय दंखायो स' बेखायनो जेरैबायदि दायो सोलिगासिनो दङ जे उन्दै बैसोआव हाबा लानाय बियो आयेननि बेरेखा आरो बेखौ जोङो मिन्थिसेयावबो माखासे मानसिया बेफोर आयेनखौ एबा बेफोर बाथ्राखौ नोजोर होआलाबासिनो उन्दै बैसोआव हाबा जादों जायफोरनि थाखाय दिनै बिसोरो माने भुगिगासिनो दङ स' बेफोरबायदि सोरनिबा न'खर थासेयावबो एबा सोरनिबा हिन्जावना गावनि हौवा थासेयावबो गथ' गथाय थासेयावबो आरो सोरबा हौवानिया गावनि गथ' गथाय हिन्जाव थासेयावबो जुदि गुबुननि हिन्जाव लाना थाङोब्ला एबा सोरबा गथ' गथाय बा हौवा थानाय हिन्जावाबो गुबुननि हौवाजों थाङोब्ला बेबायदि बिराद गिदिर मोनसे दायनिगिरि आरो साजा मोनथाव आयेन बादियै स' जों बेखौ मोनथिनांगोन आरो बेखौ जोङो साजा होनो नाजानांगोन जेरैबायदिहाय दिनैहाय उन्दै बैसोआव हाबा जानायखौ
आयेन बादियै साजा होदों स' बेफोरखौ नुनानै हयथ' माखासे मानसिया बुजिबाय जे उन्दै बैसोआव हाबा लायोब्ला जोंहा माबायदि साजा जानो हायो माबायदि दाय जानो हायो माबायदि जोङो जेलाव जोबजानो गोनां जानो हायो स' बेफोरखौ माखासे मानसिया बुजिबाय आरो हयथ' बियो एसे खमायलांसिगोन जों सानदों बियो एसे खमायलांसिगोन स' बेखायनो दिनै जेरैबायदि जाफ्लेबाय थानाय गावनि न'खर गारना थांनाय गावनि न'खर गारनानै सोरखौबा लानानै थांनाय स' बेफोरखौबो जुदि जोङो हमनानै आयेन बादियै जुदि साजा होनानै दिन्थिनो हायोब्ला हयथ' बियो जोंनि समाजाव एसेबाबो खमिलांगोन स' बेखायनो आं मोनसे आयेनारि मदद नोंथांमोननो होनो नागिरदों जे IPC इन्डियान पेनेल कड जाय मानसिया दाय मावो बे मानसिखौ साजा होनो थाखाय जोंहा मोनसे आयेन दङ बे आयेनानो जादों इन्डियान पेनेल कड होननानै बुंनाय जादों स' बे इन्डियान पेनेल कडनि सेक्सन 494 नोंथांमोना नायनो हागोन गुगोलावबो सेक्सन 494 नि आन्डाराव बे खोथाखौ लिरनाय दोननाय दङ जे सासे हौवा गोनां आइजोआ गथ' गथाय गोनां हौवा गोनां आइजोआ जुदि सोरबा गुबुन हौवाजों हाबा जायोब्ला एबा सासे हिन्जाव गोनां गथ' गथाय गोनां हौवाया हिन्जाव एबा गथ' गथाय थासेयावबो गुबुन माने सासे हिन्जावखौ हाबा खालामबावोब्ला बेबो आयेन बादियै साजा मोनथाव आरो बिनि साजाया 7 बोसोरसिम जेल जानो गोनां जानो हागौ आरो बेखौ इन्डियान पेनेल कडनि सेक्सन 494 नि आन्डाराव बे खोथाखौ लिरना दोननाय दङ आरो नोंथांमोना बे खोथाखौ गुगोलावबो सार्च खालामनानै नायजागोन सेक्सन 494 IPC स' जेब्ला जों बे धाराखौ बाहायनानै बेफोरबायदि मानसिखौ सासे सानैखौ जों जुदि साजा होनानै दिन्थिनो हायोब्ला आरो ससियेल मिडियायाव जों बेखौ जुदि दिन्थिनो हायोब्ला हयथ' जोंनि माखासे बेफोरबायदि जाफ्लेबाय थानाय जाथायफोरा जोंनि समाजनिफ्राय एसे खमिलांगोन होननानै जों सानदों स' बेखायनो सोरबा दाय मावदोंब्ला बेखौ साजा होनो जोंहा आयेन दङ आयेननि मदद लानो नांगौ मानोना बियो जोंनि समाजाव बारानिफ्राय बारा जाफ्लेबाय थादों स' बेखायनो सोरबा साफा सानैखौ जोङो साजा होनांगोन सोरबा साफा सानैखौ जोङो खस्थ' होनानै दिन्थिनो हानांगोन अब्लासो 10 जन मानसिया बुजिगोन स' बेखायनो आं बे मोनसे फिसा इनफरमेसनखौ नोंथांमोननो होबाय सासे हाबा जानाय आइजोआ गुबुन माने हाबा जानाय हौवाजों खारफालाङोब्ला माबायदि साजा मोननो हायो एबा सासे हाबा जानाय हौवाया गुबुन हाबा जानाय हिन्जावखौ लानानै खारोब्ला बा हाबा लायोब्ला माबायदिहाय साजा मोनथाव स' बे इनफरमेसनखौ आं नोंथांमोनजों दिनैहाय शेयार खालामबाय आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय आरो जुदि नोंथांमोननि जायगायाव ओनसोलावबो जुदि बेफोरबायदि जादोंब्ला अन्नानै नोंथांमोना फोरमायनानै हो जाहाथे बिसोरखौ साजा होनो हायो आरो सोरबा सासे सानैया साजा मोननानै जुदि 10 जना जुदि बेनिफ्राय बारग'नो हायोब्ला बे जोंनि समाजनि थाखाय एसेब्लाबो मोजां खामानि मावनाय जागोन आरो बेखिनि इनफरमेसनखौनो होनानै आं नोंथांमोननिफ्राय नैबे भिडिअनिफ्राय बिदाय लाबाय आरो नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोनखौ फिन लोगो मोनबावगोन होननानै आसा खालामनाय थाबाय गोजोन्थों।